बै समाव गथ'आ दंखायोमोन उदैयाव। Hello guys, follow नोंथांमोन मरन थाबाय so guys फैलाय मोनसे गोदान दावरावसिन सोमोन्दै रायलायनो थाखाय so नोंथांमोनाथ' मिथिखागौनो बे साननैसो एनिथिं एमजे आरो प्रिटिनि दावरावआ मा रुप लादों नङा होमबा so बिथांमोननि जुनतु नांलायनाय खमलायनाय ससियेल मिडियानि वार बियो बारानिफ्राय बारा जालांगासिनो मथते फेसबुकआवथ' नायनोनो हाला ओरैबायदि मिम शेयार जागासिनो बुंनोनो नांला आरोना जाय जेरै हागौ बायदिसिना खोथा बुंगासिनो so बिनि गेजेरावनो एनिथिं एमजेनि मोनसे गाबनाय भिडिअनि मोनसे क्लिपआ जेनेबा एनिथिं एमजेबा मोनसे बहुत गोलाव भिडिअ होदोंमोन गाबनायनि गावनि दुखुनि खोथाखौ फोरमायनायनि स' बिनि गेजेरनि मोनसे ससे क्लिप बहुत मथते ससियेल मिडियायाव नांनायनिख्रुइ बारा मा होनो भाइरेल जागासिनो बे क्लिप आन्थाया मानो होनबा बे क्लिपजों मोनसे सिगां फार्स्ट टाइमाव एनिथिं एमजेनि बेबि जुन्थु गथ' बे जन्म जानाय टाइमाव बे मा होनो बे खोथाया जोंना बहुत मा होनो शेयार जादोंमोन भाइरेल जादोंमोन आरोना स' गिबियावनो नोंथांमोना नैबे क्लिप ससे 12 सेकेन्डनि क्लिप बे क्लिपखौ नायग्रो ओमफ्राय जों रायलायगोन। बै समाव गथ'आ दंखायोमोन उदैयाव दंखायोमोन नाथाय बे नङा दि जोंनि केथलिक धोरोमा जोंनि बिमा बिफाया नोंखौ एक्सेप्ट खालामा नाङामोन। नोंथांमोना नायखाबायनो क्लिपआ मा बुस्थु बे क्लिपआ नङा होमबा स' बे 12 सेकेन्डनि क्लिपआव जे बुंदों एनिथिं एमजेआ बै समाव गथ'आ दंखायोमोन होननानै जेला बिसिनि फार्स्ट गथ' जोनोम जादोंमोन बे टाइमाव बहुत ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन जे 6 मासाव गथ'आ माब्रै जन्म जाखो होननानै एकदम मथते तामाम भाइरेल जाखादोंमोन बे खोथाया ओमफ्राय बे खोथाखौ लानानै प्रिति आरो एनिथिं एमजे ससियेल मिडियायाव फैनानै मानसिफोरखौ जाहा था बुंदोंमोन बिनि थाखायनो बे क्लिपआ मथते दायो मथते तामाम शेयार जादोंना बै टाइमाव बिसोरो मिसा खोथा बुंबाय दा हसा खोथाया ओंखारबाय नङा होमबा सानसेबाबो मथते हसा खोथाया ओंखारखायो लाखुमानानै लाब गैया नङा होमबा स' बे 6 मासाव जेनेबा गथ' जन्म जादों होननायखौ बे बहुत मथते मा होनो बायदिसिना खोथा बुंदोंमोन जोंखौ मानो बिदि बुंदों सार्टिफिकेट माबा हाबानि प्रुफ सुफ होननानै खिथालायदोंमोन बिथांमोना जों बेखौ आं गोसोआव दङ मानो होनबा आं बिनि सायाव भिडिअखौ बानायदोंमोन स' दिनै जेनेबा बे क्लिपआ जेनेबा प्रुफ खालामबाय जे बिसोरना सिगां हाबानि जायैनि सिगाङावनो गथ' दंखायोमोन होननानै बे प्रुफ जाबाय आरोना स' प्रुफ जानायलाय मानसिफोरा मा होनो जे मिथिबाय जे नोंमारगौ खोथाया बै टाइमनि बुंनाय जुन्थु भाइरेल जादोंमोन बे एक्सुवेलि खोथाया हसामार नङा होमबा बेयाव मिथियो नालाय मानो होनबा सानसेयाव सानसे ओंखारखागोनखा थगायनानै लाब गैया नङा होमबा स' आरो मिमखौ लानानैथ' बुंनो नांला आरो मिमाथ' ओरैबायदि खाट्रा मिम शेयार जागासिनो जोंनि मानिनां जेम्स आदा आर्मि स' बिथांनि मोनसे सामब्रामसो बिजिरो सामब्रामसो होननाय मिमा तामाम भाइरेल जादों आरो तामाम सामब्राम भाइरेल नङा मा जादों देलाय आं नोंथांमोन डिसप्लेयावबो होनो हागोन बिसोरखौ सामब्राम होना मा होनगोन देलाय नांनायनि भारा भाइरेल जागासिनो बेबो सामब्रामसो बिसोरो सामब्रामसो होनो स' मा बुंगोन दायो मोनसे दावराव दावसि जाबाथाय मिम फैयाबाथ' जाखायाना मिमाथ' फैखागोन नङा होमबा स' गाइस दिनै भिडिअ एसेनोसै नोंथांमोना जेनेबा जुन्थु मोनसे क्लिप बे भाइरेल जादोंमोन बेखौनो खिन्थानो थाखाय दिनै भिडिअखौ बानायनाय जादोंमोन स' आरो बर्थमानथ' एनिथिं एमजे आरो प्रिटिनिफ्राय जेबो आपडेटथ' फैथ'वाखै बा जेबो ससियेल मिडियायाव पस्टखौ खालामथ'वाखै ससियेल मिडियानि वारआ एसे दबथायनानै दङ आरो मा बुङो मा बायो जों नेनानै थाबाय थानोसै स' आरो माबाफोर गोदान आपडेट फैनाय लोगो नोंथांमोन एकदम फार्स्टआवनो मिथिहोनाय जागोन।